फिसा गोनांखा हिनजावखौ दाला रायजादों नोंथांमोन। दा रक बड'लेण्ड अदेबानि बिगालनि बिफा मोनसे गिदिर इनसिडेन्ट जादों, माने दाङाबाजि बुलायनाय जादों आरोना। जाथाया ओरैबायदि, मानोना हिन्जाव गदायनि फिसालाखौ एसे बुजायदोंमोन, माने गावनि फिसा हिसाबै, गावनि हिन्जाव गदायनि फिसाब्लाबो गावनि फिसा आंगो फिसा हिसाबै बुजायदोंमोन। नाथाय बुजायबाबो लाया, एसे अख्रा टाइपनि, एसे दाखु टाइपनि। थ' बेबायदि बुजायनायावनो जाथाया बोरै जाखो, माने उल्था रिएक्सन जादों आरो गावनि बिफाखौ बुनानै जोखोम खालामदों। खर'आव नोंथांमोना बौनाय नुदों, हाबनाय नुदों, माखासे गाराय दाखोन नुदों, गोबां थै लाला लिलि जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। आरो जिथुनाखि बिगालनि बिमाया बे खाफालखौ सुनानै मुलि फुननाय, मलम फुननाय बायदि बायदिखौ जों नुनो मोनदों। थ' जोबोद दुखुनांथावना, मानोना बिथाङा बे जाथायनि उनाव मोनसे रियेलाइज खालामदों, मोनसे रायजो राजाखौ खावलायदों, जाहाथे रावबो माने आथिखालाव बेबायदि फिसाला गिदिर गिदिर थानाय सोरबा हिन्जाव मानसिखौ मालाबो हाबा दा खालाम होननानै बुंदों। माने माब्लाबाबो जिउआव दा खालाम होनना बुंदों। माने बिदि फिसाला गिदिर गिदिर आरो बेबायदि दं होननानै मोनथियामोननो, हाबानि उनावसो मोनथिदों जाहैबाय। माने 6 जन ना मा दंनो, माने 6 जन ना 8 जन, माने ओरैबायदि गिदिर गिदिर। थ' बिथाङा खावलायदों, माने माब्लाबाबो बेबायदि फिसाला गिदिर गिदिर थानाय हिन्जाव मानसिखौ नेक्स्ट गदाय हिसाबै हाबा दा खालाम होननानै बुंदों। थ' जाथाया बोरै जादों आरो फिसालाया निमाहा बिदों। जाय बिगोमा मालिकआबो गोबां रायदों, माखासे तेलेगु तामिल रावजों। थ' नोंथांना भिडिअखौ नायलांदो। रायजादों नोंथांमोन, आं मोननैसो बा मोनथामसो खोथा बुंनो नागिरदों। नोंथांमोनाबो बेबायदि फिसा गोनांखा हिन्जावखौ दाला रायजादों नोंथांमोन। फिसा हौवा गोनांखा, फिसा हिन्जाव गोनांखा, बेबायदिखौ मालाबाबो दाला। आं जेरै खस्थ' मोनदों बेबायदि खस्थ' दामोन। रायजादों नोंथांमोन। नायदो लोगोफोर, दिनै आं मिन्थिबाय फिसाला गोनांखाखौ लानानै, फिसाला गोनांखा हिन्जावखौ लानानै माबायदि खस्थ' मोनदों, माबायदि बुजादों। आरो बे खर'निल' नङा लोगोफोर, गस्लायावबो गासिबो नांजोबबायनो थैया। गस्लायाव नायबाय, गस्लायाव नायदो लोगोफोर, गस्लायाव माबायदि थै जादों, ओरैबायदि थै गबाय। ओरैबादि खाथ्रा मानसि, बे बुजिनो रोङा बे मानसिया।